बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। जांख्रिथायनि थैसाम सेथि खोन्दोनि उनाव दायो जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दो। जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुना बेखेवजाबाय। बर' हारिनि जारिमिनारि, समाजारि, राजखान्थियारि आरो रांखान्थियारि गाबजों आबुं जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुना चिरां जिल्लानि बिजनी बरलागावनि थेंफाख्रि फोथाराव बेखेवजाबाय। देंखोनि रानि सुलेखा बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जाबाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ। आरडि मशन पिक्चारनि बेनाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनाव गुबैयै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारनाय, गुबुनफोरजों नासयजानाय, गादबजानाय आरो दावहारु एबा बिग्रायारिफोरनि नखर आरो समाजा सहायनांनाय दुखु दाहानि मोगथां सावगारिया रोखायै बेरखांदों। दिहुनगिरि जाफुंसार फालांगिरि सुक्रसिं मोसाहारिनि दिहुननाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुना रायजोनि अनसायनाय मोनगोन। सावथुनाव बिग्रायारि सुबुंनि नंगुबै जाथायखौ सेबखांनाय जादों होननानै बुंनायनि अनगायैबो सावथुना थामथि खोन्दो ओंखारबावगोननि मिजिं दं होनना फोरमायथिदों सावथुन लिरगिरि बिथोनगिरि पंकज लाहारिया। आङो जवा बोसोरबो बेखेवनो मोनदों, देग्लायबो बेखेवनो मोनदों। आंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बेनि थाखाय आं साबायखर बावो आरडि मशन पिक्चार्सनि गासैबो फेमिलिखौनो। आरो आं मिजिंथियो बे फिल्मा जवा बोसोर थांनाय बोसोरनि बायदि आरो सेथि जे फिल्म ओंखारनानै थांबाय बेबायदिनो दानियाबो बे जांख्रिथायनि थैसाम नैथि जांख्रिथायनि थैसामाबो रायजोआ अनसायनानै जागोन सानदों आं। आरो दाथ' नुबालाय जायाखै नालाय नुगोन। जायखिजाया आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायगोन बे फिल्मखौ बयबो जाहाथे अनसायो, बयबो नायो। गावबा गावनि मेथाइ रोजाबनायखौ नोंथांमोननि थाखाय गासैबो बेसेबा खस्थ'नि गेजेरजों जोङो सावथुनखौ शुटिं खालामनानै नै दिनैनि समाव जोङो मोगथां महर मोननो थांगासिनो। बेखायनो गोसो सिङाव लाख'हायै गोजोननाय मोनदों आरो लिंहरजानाय बे सावथुना अनसायनाय मोनगोना रोखा। मानोना आं बुंनो थाङो रावबो बर' सुबुङा गावनि जाथिनिनो जालांनाय जाथायखौ मिथिनो लुबैया बे फैनाय नङा। बयबो मिथिनो लुगैगोन। बे मोनसे थांखियैनो बे खेबावबो अनसायगोन होननानै आं सानो आरो। ओरैनोथ' नैबे सावथुननि स्ट'रि होननानै बुंजाया। बे जालांनाय सोरबा जोहोलावजोनि जालांनाय गुबै जाथायसो नालाय। बेहाय जोङो जाबायदि जालांनाय जाथायफोरा गोसोआव नांथाव, गोसोखांथावना बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो खोब मोजाङै बिजिरनानै जोङो केमेराजों फकासाव लाबोदों। मोजां टेकनिक बाहायनानै जोङो बिथांमोननि स्ट'रिखौ पाब्लिकफोरनि गेजेराव जोङो मोजां फकास खालामदों आरो नायनानै मोजां मोनगोन। पार्ट 3 ओंखारनायनि आसा दङ, जिहेथु मोनसे हारि दं नालाय। बे हारिनि स्ट'रिया माब्लाबाबो जोबनानै थाङा। जोंनि हारिया दाबो थांनानै दङ। थांनानै दं माने जोंनि स्ट'रिया थांनानै दंबाय दङ। इयुनावबो ओंखारनायनि चान्स दङ।